BPFआ बुङो UPPLनिया गाज्रि, UPPLआ बुङो BPFना गाज्रि। मोजाङालाय सोर मारथोब्रा? मालाय बै दैदेनगिरिफ्रा ससियेल मिडियायावल' खाव खाव सेमो सोङो, हराव बेदर जायो। ओमफ्राय जोंहा UPPLआ ओरैबायदि ओरैबायदि, BPFआ ओरैबायदि ओरैबायदि होनना बुंबोला मा जानोसै? होननानै मेरलायनोसै। दा बे फटक नुबाय थादोंना होखाबाय थादोंना गोजौआवहाय, बेलाय मा जाखो? थोआ लोमा बे खर'आव मेलेम लानानै पार्टियाव थाना खामानि मावनायनि थाखायनो दा मा जाखो? BPF दोलोआ बदनाम जाबाय। हाग्रामाया थिनदोंमोन जानो, थिनथाराखै दां हाग्रामाया। बे उरखावनि फट'खौ गारहैदोलै, फट' खेबना ससियेल मिडियायाव होदो होननानै हाग्रामाया बुंदोंमोन जानो। गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। थ' लोगोफोर बे समाव आं नोंथांमोननि सेराव मोनसे बिग आपडेट भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआ एसे साननैसो गोबाव जाबायमोन, आं सम मोनैनि थाखायनो नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ आं आपडेट लाबोनो हायाखैमोन। थ' जियानो जा लोगोफोर, बे समाव आं दायो बांद्राय गोबाव खालामलिया, सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि। नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा, जोबजासिम नाय, अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। नायलांदो बिदिब्ला। बे समावहाय लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ मोनथिखाबाय, बै टाइटेलजों लोगोसे थाम्बनेइलाव नायनानै बेजोंनि इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा टपिकखौ लाबोदों आरोना लोगोफोर। संलां अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ। BPFआ बुङो UPPLनिया गाज्रि, UPPLआ बुङो BPFना गाज्रि। मोजाङालाय सोर मारथोब्रा? आंबो बुजिनानैनो मोनला, हो, आंबो बुजिनानै मोनला। मालाय बै दैदेनगिरिफ्रा ससियेल मिडियायावल' खाव खाव सेमो सोङो, हराव बेदर जायो सानैजोंनो। बैयो बैखौ रायो, बैयो बैखौ रायो, ओमफ्राय मालाय बेदर जायो। ओमफ्राय जोंहा UPPLआ ओरैबायदि ओरैबायदि, BPFआ ओरैबायदि ओरैबायदि होनना बुंबोला मा जानोसै? होननानै मेरलायनोसै। दा बे फटक नुबाय थादोंना होखाबाय थादोंना गोजौआवहाय, बेलाय मा जाखो? दे, आं फोथायबाय, जुदि अफिस रुमफोरखौ फोसाबदोंमोनब्ला फट'आ एसे गाज्रि जाबायमोन खोमा। जाबायब्ला दोनथ'बायानो दे, साइडआव दोनथ'बाय। मानोथो फट' खेबना होखो? दा बे जाहैबाय सोरबा थोआ लोमा बे खर'आव मेलेम लानानै पार्टियाव थाना खामानि मावनायनि थाखायनो दा मा जाखो? BPF दोलोआ बदनाम जाबाय। हाग्रामाया थिनदोंमोन जानो, थिनथाराखै दां हाग्रामाया। बे उरखावनि फट'खौ गारहैदोलै, फट' खेबना ससियेल मिडियायाव होदो होननानै हाग्रामाया बुंदोंमोन जानो। बुङाखैदां बायदि मोनदों आङो, खारन हाग्रामानावबो बेसेबांखिनि गाज्रि साननाया गैयादां बायदि मोनदों आं। हाग्रामा सारनाव बेबायदि साननाया गैया खोमा। उरखाव सारमोनाबोथ' हारिनि थाखायनोथ' मावबोदों ना, जाथिनि थाखायनोथ' मावबोदों। सोरबाया मोजांमोन दामोन, अब्लाबो गावसोरनि नाजानायजों गावसोर मावबोदों। बेवहाय बिसोरो जोंनि सासे दैदेनगिरि। बेनिखायनो गावखौ मोजां होननानै बुंनो थाखाय, जोंनिया साबसिन, जोंनिया मोजांसिन होननानै बुंनो थाखाय गिबिसिनथारै जोङो गावनि दैदेनगिरिखौ सनमान होनो रोंग्रोनांगोन। गावनि बिमा बिफाखौल' सनमान होबा जानाय नङा, गुबुननि बिमा बिफाखौबो सनमान होनो रोंनांगोन, नोंनि गिदिर गोलावखौबो सनमान होनो रोंनांगोन। दा थिग बेबायदिहै बेबो सासे गुबुन दोलोनि दैदेनगिरि, आरो बेनिखायनो जोङो बिथांमोनखौबो जोङो सनमान होनो नांगोन। जानो हागौ नोंथांनि नोजोराव गाज्रि, नाथाय सोरनिबा नोजोरावथ' गाज्रि नङाना। बे जोंनि बड'लेण्ड रायजोआव बा BTR रायजोआवथ' बा BTC रायजोआवथ' जोंहा सानैल' मानसि गैया, गोबां मानसिफोर दङ, गोबां मानसिफोर। आरो बे गोबां मानसिफोरनि गेजेराव
आंबो सासे नोंबो सासे बेनिखाय जोङो सनमान होनांगोन सनमान होनांगोन बेबायदि गारदोंब्लाबो बाहेरायाव बख'दोंब्लाबो माल माथाखौ दोननानै बा माबा मोनसे खामानि मावनानै दोनदोंब्लाबो बेबायदि ससियेल मिडियायावहाय होनो नाङामोन आरो बेखौ गारबाय जेबो नङा खिन्थु ससियेल मिडियायाव होनाङामोन मानोना ससियेल मिडियायाव होनाय लोगो लोगो दिनै जायफोरा BPFनि बेक्तिफोर बिथांमोनाबो दुखु मोनगोन आरो गोसोआव लाखा मोनफ्रोम समाव मानि पावारा सोलिया दे मोनफ्रोम समाव मानि पावारा सोलिया जुदि पाब्लिकआ रागा जोंनांगौब्ला नोंनियाबो बेगिंसो बियो हाजों दाजानाय बेगिं आंनियाबो हाजों दाजानाय बेगिं बा सोरनियाबाबो हाजों दाजानाय बेगिं बेनिखाय गावखौ एसे आन्दाज खालाम मानि पावारखौ लानानै आंखौ सोर मा खालामनो हागौ होननानै बांद्राय दादागिरि खालामनोबो नाङा नङाब्ला नोंनि मोदोमा माहा गोमागोन मिथिनायबो नङा खारन संसाराव मोनसेल' जातनि मानसि गैया गोबां जातनि मानसि दं बेवहाय साबधानै बयबो खोथा बाथ्राखौ बुंलायगोन बेखौ आं आसा थाबाय आरो गिदिर गोलावखौ सनमान होगोन जाहाथे नोंबो जिबनाव गुबुननिफ्राय सनमान मोनफिनो हामबायसै